भिडिअखौ नुनानै जोंनि बिटिआरनि बड'लेण्डनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे पाब्लिकनि गेदारिंआव मेथाइ खननाय गंगना दामनानै माने गोबां भाइराल जागासिनो दं दा ससियेल मिडियानि गेजेराव इउट्युबाव होनों फेसबुकाव होनों गासिबो इउट्युबारफ्राबो गोबां भिडिअ बानायबाय माने सोरबा कमेडि हिसाबै बानायदों सोरबा इमोशनेल लानानैबो बानायदों माने सोरबा माने खायफा मानसिफ्रा दुखुआव दं बिस्रा खुसियाव माने मेथाइ खनलाबायनाय बेफोरबायदि खोथाफोरखौ आरोना दिनै आं बेफोरखौ बुङालासेनो माने जों सानदों दा आरो सासे इउट्युबार हिसाबै आंबो सानदों ससियेल मिडियायाव जुदि गावखौ मोनसे सिनायथि होनोब्ला बे इउट्युबारफोरनाव बा ससियेल मिडियानि जाय इनफ्लुएन्सार थायोना बिसोरनाव मोनसे नङा मोनसे इउनिक टेलेन्ट थानांगौ अब्लासो जों माने ससियेल मिडियायाव साक्सेस जानो हायो आरो नङाब्ला माने जोंखौ पाब्लिकफ्राबो एसेग्राम नाया दा जोंनावबो एसेग्राम गैया अब्लाबो कसिस खालामदों कि जों इउट्युबार जानो होननानै दा जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा एखनबा समाव गावनि सि सुनाय माबानाय ना सारनाय बेफोरबायदि गोबां ट्रेक्टर सालायलाबायनाय अबेबा लामायाव ठिकादारफोरनि खामानि जायफोरखौ हमलाबायनानै भिडिअ बानायनाय माने गोबां माने ओरैबायदि नुयो माने देखावा खालामनायफोरबायदि आरो ना दा बेफोरबायदि इउनिक थायोब्लासो सोरबा नेता बा सोरबा इनफ्लुएन्सार ससियेल मिडियानि मानसिफ्रा पाब्लिकजों मोजां मोनजायो बा कमेडि टाइपैनो शेयार खालामलाबायनानै भाइराल जानानै फेमास जायो दा जोंनाव बिदि टेलेन्ट गैया ओंखायनो भिडिअफ्रानो जोंना जेबो भाइराल जाया दा जेसेबां हायो जोंनि एसेबां फेमास जानायनि एथ'ग्राम लालसबो गैया लबबो गैया जत' हागौ जोंनिफ्राय जेसेबां नलेज दङ बेफोरखौ नोंसोर शेयार खालामनो नाजागोन आरो जुदि चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर उननि समाव फिउचाराव जों बयबो गावबा गावनि जिउनि काहानिखौ जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नुलांगोन बयखौबो खावलायगोन आरो जायफोरा टाइम दङ खामानि गैया जेबो मावनो मोनाखै साख्रि मोनाखै बा जेबो खामानि गैयाब्ला इउट्युबफोरावनो भिडिअ आपल'ड खालामलाबायनो हागोन बयबो बेयाव जेबो सोरनिफ्रायबा लाइसेन्स लानांगौ गैया सोरनिफ्रायबा पारमिसन लानांगौनि जेबो गोनांथि गैया गोसोबायदि आजिखालि बयनावबो मोजां मोजां केमेरानि मबाइलफोर थाखायो जायफोरजों नोङो नर्माल माने भिडिअ बानायला बायनानै गाव गावनि टेलेन्टखौ देखायनो हागोन आरो ना दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर खुलुमबाय।